खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं मलेन बसुमतारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दं बीजेपीआ बर'फोरनि गेजेराव डिवाइड एन्ड रुल पलिसि बाहायदों हाग्रामाया गिबि मन्थ्रि जायोब्ला आसामखौ सानसेयावनो फानगोन बिटिआर गोरोबथाया आयेन बेरेखा आसामनि 6 शिड्यूल ओनसोलाव पन्चायत सिस्टेम इमप्लिमेन्ट खालामनायनि थांखि गैथ'आ दुधनैयाव कंग्रेस हान्जानि देरहानाया 100% रोखा बुंदों बालिराम बर' नेक्सालाइटफोरनि बम बेफ्रुहोनायाव 5 रैखाथि बिफाननि जिउ खहा सानसेयारि सिरिजनि क्रिकेट गेलेजेननाया भारत आरो इंलेन्डनि गेजेराव मैया जानानै थाङो केन्सार बेरामनिफ्राय उदां जाबाय सन्जय दत्तआ दानिया फैदो आबुं रादाबाव बीजेपीआ आसामाव फिन सोरखार दानो थाखाय बर'फोरनि गेजेराव डिवाइड एन्ड रुल पलिसि बाहायदों बीजेपीनि हेंथायै बे अजदखौ होदों बिटिसिनि बारग' गाहाय आरो कंग्रेस एआइइउडिएफ महाजोतनि बाहागोआरि बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया मिथिनो मोननाय बादिब्ला हाग्रामा महिलारिया मंगलबारखालि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव महाजोतनि मोनसे बिसायख'थियारि फोसावदिंनाय रेलियाव बाहागो लायो आरो बिसायख'थियाव देरहानो थाखाय बीजेपीआ बर'फोरनि गेजेराव डिवाइड एन्ड रुल पलिसि बाहायदों होननानै अजद होयो नाथाय बीजेपीनि बे थांखिया जाफुंनाय नङा मानोना बीजेपीआ रायजो राजाफोरखौ गले गले थगायनायनि थाखाय बर' हारिया बीजेपीजों लोगोसे गैया देग्लायनि विधानसभा बिसायख'थियाव महाजोतआ गोरलैयैनो देरहानानै सोरखार दागोना रोखा आरो बेयाव जेबो सन्देह गैया होननानैबो हाग्रामा महिलारिया दाबि खालामदों मख'नो गोनांदि बीजेपी सोरखारा बिटिसिनि बाहेराव थानाय बर'फोरनि थाखाय सोरजिनाय बड' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल सुंद'यै BKWACआ मुङावल' जानानै दं BKWACनि काउन्सिल सेक्रेटारियेटखौ सामलायनो थाखाय दासिमबो अफिसियेल पस्टफोर सोरजिनाय जायाखै बिटिसिनि बाहेराव बर'फोरनि BKWAC होनाया बिसायख'थि समाव बर'फोरनि भट बोनो नाजानायल' होननानै हाग्रामा महिलारिया दाबि खालामदों अदेबानि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सिगाङाव हिर'मोन नाथाय बे खेबाव जिर' जासिगोन बिसायख'थि रिजाल्टनि उनाव मोसानो खाबु मोननाय नङा बेनिखायनो हिमन्तआ दानो मोसाखादों होननानैबो हाग्रामा महिलारिया बुंदों विधानसभा बिसायख'थिनि फोसावदिंनाय गेजेराव राजखान्थि दैदेनगिरिफोरा गावजों गाव सोंखारिलायनाय आरो बाथ्रानि दावहाया सोलिगासिनो दं बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि आरो आथिखालनि बिटिसिनि गाहाय प्रमद बर'नि दावहायाबो गोख्रोङैनो सोलिगासिनो दं हाग्रामा महिलारिया डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सिगां आसामनि गिबि मन्थ्रि जागोन आरो गाव थाजासिमाव हिमन्तआ गिबि मन्थ्रि जानायनि खाबु गैया होननानै दाबि खालामनायनि सायाव प्रमद बर'आ रिएक्सन होदों धेकियाजुलिनि बीजेपी बिजाथि अशोक सिंघालनि जानानै मोनसे बिसायख'थि फोसावदिंनायाव प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ गोख्रों रावजों सावरायदों आरो हाग्रामा महिलारिया आसामनि गिबि मन्थ्रि जायोब्ला सानसेनि गेजेरावनो आसामखौ फाननानै जागोन होननानै बुंदों मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारिया जुदि आसामनि गिबि मन्थ्रि जायो आसामखौ थाला लागायनानै सानसेनि गेजेरावनो फानगोन बर' हारिनि बिदा फंबायनि थैजों सोरजिजानाय बिटिसिखौनो जाय मान सन्मान होनो रोङा बिबान लानो हाया जाय काउन्सिलाव थांनाय 17 बोसोराव खालि जाख्ल'नाय आरो सोबख'ना जाबाय बेबायदि सुबुङा आसामनि गोहोखौ मोनोब्ला सानसेनि गेजेरावनो आसामखौ फाननानै जागोन होननानै प्रमद बर'आ अजद होदों बबेखानि हाग्रामा महिलारिया सासे गेदेर बेफारि बदरुद्दिन आजमलाबो सासे बेफारि आरो बिसोर बेफार खालामनो थाखायनो बेबायदि हाबाखौ मावगासिनो दं महाजोतआव सासेबो रोखा मोखाङै दैदेनगिरि गैया होननानैबो प्रमद बर'आ बुंदों थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारिखालि मिरु सोरखार आसाम सोरखार आरो बर' हारिनि सोमावसारग्रा आफादफोरनि गेजेराव जानाय थामथि बर' गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथाया आयेन बेरेखा आरो गनायजाथाव नङा होननानै दाबि खालामदों जनजाति सुरक्षा मन्चआ मख'नो गोनांदि जनजाति सुरक्षा मन्चआ खौरांगिरि मेल खुंनानै बर' हारिनि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथाखौ आयेन बेरेखा आरो गनायजाथाव नङा होननानै दाबि खालामदों बबेखानि बिटिआर गोरोबथा खालामनानै बिटिसिनि सिङाव रायजो जानायाव
70% ट्राइबेल नङै रायजोफोरखौ बिजेपि सोरखारा फोजोबस्रांनो नाजादों होननानैबो जनजाति सुरक्षा मंचनि मिरु आफादनि आफादगिरि नारायण बर'आ खौरांगिरि मेलाव दाबि खालामदों। बेजों लोगोसेनो फैबाय थानाय 2021 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपि आरो बिजेपि जथायारि दोलोनि बिजाथिनो बिटिआरनि अनार ट्राइबेल रायजो राजाफोरा भट होनो नाङा होननानैबो नारायण बर'आ खावलायदों। बे समाव आसामनि 6 शिड्यूल ओनसोलाव पन्चायत सिस्टेम इमप्लिमेन्ट खालामनायनि जेबो प्रप'जेल आरो बिथांखि गैया। मिरु नखर मन्त्रालयआ बे समाव 6 शिड्यूल ओनसोलाव पन्चायत सिस्टेम इमप्लिमेन्ट खालामनाय आरो पन्चायत सिस्टेमखौ सोदांनायनि बागै जेबो थांखि लायाखै। मिरु रायजोआरि नखर मन्त्रि जि किसान रेड्डीआ मंगलबारखालि बे बाथ्राखौ लकसभायाव फोरमायथिदों। मख'नो गोनांदि आसामनि मोनथाम 6 शिड्यूल अट'नमास काउन्सिल फारियै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन सुंद'यै बिटिआर, कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल आरो नर्थ काछार हिल्सखौ लानानै सा सानजा भारतआव गासै मोन 6 शिड्यूल अट'नमास काउन्सिलफोर दं। बेखौबो मख'नो नांगोन दि आसामनि 6 शिड्यूल अट'नमास काउन्सिलफोराव पन्चायत सिस्टेम थिसननो थाखाय माखासे आफाद आरो गौथुमफोरा दाबि खालामबोनाय जादोंमोन। नाथाय बेनि उल्थायै 6 शिड्यूल ओनसोलनि अट'नमास काउन्सिलफोरनि रांखान्थियारि गोहो आरो माखासे एग्जिकिउटिभ पावारफोरखौ बांहोनायनि सोदांनाय आयेनखौ नरेन्द्र मोदी दैदेननाय मिरु केबिनेटआव गनायथि होदों। थामथि खोन्दोआव जानो गोनां 36 नं दुधनৈ बिधानसभा बियाबावबो सान बारलांनाय लोगो लोगो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन बारबोनो हमदों। लोगोसे मोनफ्रोमबो दोलोआ गावबा गाव हान्जानि देरहानायनि थाखाय खामानि मावबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। मैया दुधनৈ बिधानसभा बियाबनि गुबुन गुबुन जायगायाव कंग्रेस हान्जाया बिसायख'थिनि फोसावदिं मावख'फोरखौ बेखेवखांनायनि उनाव मोनाबिलियाव दुधनৈ बिधानसभा बियाबनि फोसावदिं नेहाथारि बालिराम बर'आ बिजाथि जादब सोरगियारिनि नखराव खौरांगिरि मेल खुंनानै 36 नं दुधनৈ बिधानसभा बियाबाव मोनफ्रोमबो ब्लक कंग्रेसनि फोसावदिं मावखुलि बेखेवनाय हाबाफारियाव रायजो राजाफोरनि नुजाथिनाया 36 नं दुधनৈ बिधानसभा बियाबाव कंग्रेस हान्जानि बिजाथि जादब सोरगियारिनि देरहानायखौ 100% रोखा खालामदों होनना दाबि खालामनानै थांनाय समफोराव राजखान्थि भाबै गावस्रानानै थानाय बर' हारिनि सुबुंफोरा बे खेबाव खौसे जानानै कंग्रेस हान्जाखौ मदद होनो आवगायदों। दुधनৈ बियाबाव थानाय 48,000निबो बांसिन बर' भटखौ कंग्रेस हान्जाया मोनगोन आरो बर'फोरनि खौसे जानाय खौरांखौ मोननानै दुधनৈ बियाबनि सिङाव थानाय मुस्लिम हारिनि सुबुंफोरा रंजाखांदों होनना बुंथियो। खौरांगिरिफोरनि सोंथि बारग' मन्त्रि प्रणय राभा आरो कंग्रेसनि गोख्रों मावथि दिगन्त राभाया हान्जानिफ्राय ओंखारनायनि उनाव कंग्रेस हान्जानि माबाफोर खहा जागोन नामा होनना सोंनायाव बिथांनि हान्जा नागारनायाव जों दुखु मोनदों, नाथाय दिनै मावखुलिफोर बेखेवनाय हाबाफारियाव रायजो राजाफोरनि लोब लोब बाहागो लानायानो बिथांनि हान्जा नागारनायाव दुधनৈ बिधानसभा बियाबाव कंग्रेस हान्जाया जेबो खहा जायैखौ रोखा फोरमायदों होनना बुंथियो। दुधनैनिफ्राय बुद्धदेब खाख्लारिनि रिपर्ट। छत्तीसगढ़आव रैखाथि बिफाननि दुखुनांथाव खौरां। फोरमायनाय जायोदि छत्तीसगढ़नि नारायणपुर जिल्लायाव नेक्सालाइटफोरनि हिंसायारि हाबा मावनायनि जाहोनाव रैखाथि बिफाननि 7 सुबुंनि जिउ खहा जादों। सुलुङाव फोरमायदि नेक्सालाइटफोरनि हेंथायै छत्तीसगढ़नि आबुजमेट हाग्रा ओनसोलाव गोख्रों अपारेशन खालामनाय थांखियैनो गासै सा 40 रैखाथि बिफानफोरा गंसे बासजों फैनाय जादोंमोन होननानै रैखाथि बिफाना मोनथिहोनाय जादों। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि रैखाथि बिफाननि बासआ खारफुबाय थानाय समावनो लामा गेजेरनि गंसे दालांआव बम बेफ्रुनायजों बासआ बेलथायदों आरो बे जाथायजोंनो 7 रैखाथि बिफाननि जिउ खहा जानायजों लोगोसे सा 15 रैखाथि बिफानफोरा देहायारि जोखोम जानायजों जुजिनांदों। मोनथिनाय जायोदि बै बमाखौ नेक्सालाइट उदखारि हान्जायानो बसायनानै दोननाय जादोंमोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला नेक्सालाइट उदखारि हान्जानि सानैसो उदखारिफोरा सरासनस्रा सुबुंफोर बायदि फाव लाफ्लानानै रैखाथि बिफाननि थांलाय फैलाय खालामनायफोरखौ नोजोर होबोबाय थादोंमोन आरो बे हिंसायारि हाबा मावनायजोंनो बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों होननानै मोनथिनाय जादों। मुम्बाइनि स्टेडियामाव 23 मार्च एबा मैयानिफ्राय सानसेयारि सिरिजनि गिबि मेचआ भारत आरो इंलेन्ड बे मोननै हान्जानि गेजेराव जागायजेनबाय। मोनथिनाय जायोदि मैयानि गेलेनाया बेलासिनि 1:30 रिंगानिफ्राय भारत आरो इंलेन्ड बे मोननै हान्जानि गेजेराव जादोंमोन। मख'नो गोनांदि इंलेन्डनि हेंथायै गेलेनानै बांसिनै 66 रान आवथायनो हानानै मैयानि गेलेनायाव देरहानो हायो भारतनि किक्रेट टीमआ। फोरमायनो नांगोन दि मैयानि सानसेयारि सिरिजनि गेलेनायाव इंलेन्डनि हेंथायै गेलेनानै देरहानो थांखि लाखानाय बादियैनो देरहासार जानो हादोंमोन भारतनि क्रिकेट टीमआ।
मानोना थांनाय 29 बोसोरनिफ्रायनो गावनि हादाबनि गेलेग्रा फोथाराव जेनबोफेरै भारतनि क्रिकेट टीमा सुलुङाव फोरमायथिनाय जायोदि उननि खालार 26 आरो 28 मार्च खालिबो भारत आरो इंलेन्ड बे मोननै हानजानि गेजेराव गेलेनाया जाबावगोन होननानै मोनथिनाय जादों। थांनाय माखासेमानि गोलाव समाव केन्सार बेरामजों भुगिनांदोंमोन बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सन्जय दत्तआ। बिजों लोगोसेनो नखरनि सुबुंफोरनि थाखायबो गोबांथार जेंना गोनां सम जानानै फैदोंमोन केन्सार बेरामजों भुगिनांनाय फावखुंगुर सन्जय दत्तनि हालोदा। मोनथिनाय जायोदि केन्सार बेरामजों नाख्रेबजानांनाय फावखुंगुर सन्जय दत्तनि देहाखौ मोजां फारसे लाबोनो थाखायनो नखरनि सुबुंफोराबो गोख्रोङैनो नाजाथाबनायखौ मोनथिनाय जादों। मख'नो गोनांदि बिनि हालोदा आथिखालाव मोजां थासारियाव फैफिनबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। फोरमायनो नांगोनदि सावथुन इन्डास्ट्रियाव सन्जय दत्तआबो सासे मुंदांखा फावखुंगुर, जायखौ रमान्टिक हिर', एक्शन हिर', भिलेननि फाव खालामनायखौ माखासेमानि सावथुनफोराव नुनो मोनबोनायबो जाखांबाय। सुलुङाव फोरमायनाय जायोदि गावनि इनस्टाग्राम एकाउन्टआव मोनसे सावगारिखौ फोसावनानै होदों बलिउडनि फावखुंगुर सन्जय दत्तआ, जाय पस्ट हगारनाया ससियेल मिडियायाव गोबांथारैनो गोसारदों, जेराव बिनि खानायनि स्टाइलखौ गोदानै नुनो मोननाय जादों, जेराव गावखौनो गोदान लुक होनाय नुनो मोननाय जादों फावखुंगुर सन्जय दत्तखौ। बुंनो थाङोब्ला आथिखालाव साबसिनै नुनो मोननाय जादों बलिउडनि फावखुंगुर सन्जय दत्तखौ। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।